खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ जोंनि बर' सावथुन मुलुगनि जोबोर मुंदांखा जायखौ नोंथांमोना साजोन होनना बुङोब्ला रावबो सिनायैयानो गैया स' बिथाङानो जाहैबाय रुपसिं मोसाहारी बिथाङा आंजों दङ दिनै बिथांजों माखासे खोथाखौ जों सावरायगोन जानो हागौ नोंथांमोना बिथांखौ माखासे सावथुनाव नुखांबाय थ' बिथांनि आन्दोआव थानाय माखासे खोथाखौ बिथांनि खुगानिफ्राय जों दिनै मिन्थिगोन बे मोगामोगिनि गेजेरजों थ' आदाखौ गिबियावनो महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय बिथाङानो रुपसिं मोसाहारी स' आदाखौ गिबियावनो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो आं खावलायबाय गिबियावनो आंनि मुङा रुपसिं मोसाहारी आं उदालगुरि डिस्ट्रिक्ट खैराबारिनि ओमफ्राय आंना नखर हिसाबै आंनि आइ दं आफा दं फंबाय साथाम दं बेनिफ्राय आंनि बिसि दं प्लास आंनि फिसा हिन्जाव सासे दं 5 बोसोर जाबाय नै दाखालि फेब्रुवारिनि 20 तारिखै 20 अक्ट'आव माने 5 बोसोर जालांबाय फिसा हिन्जाव सासे दं अके गोजोन्थों आदाया नोंथांनि फेमिलिनि बागै बुंनानै होनायनि थाखाय स' गिबियावनो आं सोंलुफोरखौ लाग्रोनो सादों हारिमुनि सायाव आदाया माब्लानिफ्राय जोंनि सावथुन मुलुगाव आगान होजेनदोंमोन सावथुन मुलुगाव माब्लानिफ्राय आगान होजेनदोंमोन आं 2015 निफ्राय बुंनांगोन 2015 सननिफ्राय बिनि आगोलावनो आङो एक्चुअली हारिमु आयदाखौ जोबोद गोजोननाय मोनो हारिमु आयदायाव आङो माने रंजानाय मोसानाय मानो होनब्ला आङो जोंनि खैराबारि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोलाव जेब्लानाखि रंजालि बैसागो फोरबो फालियोमोन खैराबारि ओनसोलाव जोंनि माने आनसलिक लेभेलाव माने रंजालि बैसागो फोरबो फालियोमोन बिभिन्न माने जोंनि बर' फरायसा आफादनि हारिमु आयदानि बायदिसिना बे रंजानाय बाजानाय फोरबोफोराव स्टेज प्रग्रामफोराव आं माने जोबोद माने रंजानानै मोसानाय मुसुरनायाव बाहागो लाना जा गावखौनो गोजोननाय मोनदोंमोन बुंनो थाङोब्ला आं गोसोआव दङ 8 बोसोर 8 बोसोर जोंनि खैराबारि हालामनि माने बर' फरायसा आफादनि दैदेननायाव माने रंजालि बैसागो फालियोमोन दा बेयावहाय आं 8 बोसोर सेथि बान्था माने बैसागो जेवजा मोसानायाव लाखिनो हादोंमोन माने दा बे हिसाबै आं माने गावखौनो माने आं मोसाना रंजाना गोजोननाय मोनोमोन दा बे हिसाबै जोङो मोनसे मा खालामबाय 2015 मायथाइयाव जोङो मोनसे सावथुन बानायनो आखायाव लाबाय दा बेयावहाय माने जोंनि जौगाखां फिल्म प्रडाक्सन होननाय जोंनि बिगोमा लकेश्वर बसुमतारी बिथांनि दैदेननायाव जोङो बानायबाय प्लास जोंनि गेजेराव डाइरेक्टर दं मुम्बाइआव अलरेडि बिथाङा सोलोंथाइ लाबोनो हानाय माने प्रबिन्द्र दैमारि होननाय बिथांनि दैदेननायावबो जों मोनसे जौगाखां फिल्म प्रडाक्सन होननाय बेखौ खुलिनायनि उनाव जोङो प्रडाक्सन हाउस खुलिनायनि उनाव जोङो बोराइ बाथौनि महिमा फार्स्ट फिल्म बे फिल्मखौ जों बानायबाय बानायनायाव जथेस्थ रायजो राजानि जों अनसायनाय मोननो हादों बेनिफ्राय जोङो नेक्स्ट बोसोराव जों बानायनो हादोंमोन बाथौ थान्दै बेनिफ्राय दागो बेनिफ्राय बानायदोंमोन जों मोनफिननाय बरात ओमफ्राय जे बेफोरबायदियाव माने बानायलांबाय थादोंमोन माने बुंनो थाङोब्ला नोंथाङा सावथुन मुलुगाव फैनायनि सिगाङावनो नोंथाङा उन्दै समनिफ्रायनो बर'नि हारिमुआव लोब्बा लाबोदों लोगोसे नोंथाङा सासे हारिमु सिबियारि महरै नोंथाङा बे एरियायाव माने नोंथांनि माने जिउखौ बावसोमबोदों थ' बेयो गोजोनथाव मानो होनब्ला जों मिथिगौ बर' हारिया जोबोर हारिमुजों बुंफबनाय हारि होननानै गोबाङानो मिथिगौ लोगोसे बे बिथिङाव जों साफ्रोमबो सुबुङानो बर' सुबुङानो जोंनि हारिमुखौ सिबिलांनायाव बेबायदि बिहोमा होलाङोब्लासो इयुनाव जोंनि बर' हारिमुवा सारा बुहुमनाङै मिथिजागोन स' बिथिङाव नोंथाङा थारैनो सासे जोबोर राफोद बेखौ आं मिथिनो हाबाय दानिया आदाया बर' सावथुन मुलुगाव दासिम जाखिनियाव एक्टिं खालामबोबाय बेवहाय माबे मोनसे रलखौ लानानै नोंथाङा बांसिन निजेखौनो फिट मोनो आं माबा मोनसे होनना बुङोब्ला दाथ' प्राय भाग आं नेगेटिभ रलखौनो मोनगासिनो दङ खिन्थु जायबा डाइरेक्टर स्क्रिप्ट राइटार बिथांमोना माने बे आंनि बे दारिखौ दायनिखौ लानानैसो माने नेगेटिभ रलाव गोजोननाय मोनोब्ला बेखौथ' बुंनो हालिया आं दा नोंथांनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों आंना बे दारि मेरायनायाव आङो आवगायाव आं बे माने दारि मेरायनायखौ लाखिगासिनो दंमोन ओमफ्राय आंनि बिसिया आंनि आइया आंखौ बुंबाय थायोमोन माने फुङाव जेब्ला सिखारनायनि उनाव आयना नायोब्ला आंखौ बुङो आइयाबो बुङो आंनि बिसियाबो बुङो बे दारिखौ मेनानानो माने लाखिबाय थानो गाज्रि नुथारोब्रा बेखौ सिनना गारबा मा जायो माबा बे बुंबाय थायोमोन दा बे समाव आङो ओरैनो लाखिना नायनोसै जोंनि ट्राइबेलाव जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बिदि दारि जायनो जायाबा एसे देखायनो नागिरदों बिदि बायदिसिना बाहाना बुंनो आं लाखियोमोन आरो
जेब्लासिम आं साजोन 2018 सनाव 2018 मायथाइयाव साजोन भिडिअ एलबामखौ बानायबाय दा बानायनाय समाव बानायखांनायनि उनाव माने जेब्ला माने जे खालि जों बानायदों दे माने जोंहा सिंगारा जाबाय बिथां जितेन बसुमतारी जितेन धिकियाजुलिनि जोबोद मोजां सिंगार बिथाङा माने एक्चुअली प्रबिन्द्र दैमारी जोंनि जितुनिखि डाइरेक्टर बिथाङा धिकियाजुलिनि बिथांनो बे मेथाइखौ हरदों आरो मोनसे प्लास बर' मेथाइ बैसागो मेथाइ बे मेथाइखौ हरदोंमोन जों सानैजों माने जों रायज्लायबाय थादोंमोन आरो रायज्लायबाय थानायनि गेजेराव मेथाइखौ हरबाय जे मिउजिक डाइरेक्टर बिथाङा जोंहा अमर बर' टंलानि बिनियाव बानायनानै हरबाय जे नोरै बैसागोनि सिगाङाव नोंथांमोना हायोब्ला एसे भिडिअ बानायना होदों न' बिदि जागोन नामा आंबो मेथाइखौ खोनाबाय खोनानायनि उनाव बुंबाय बर' मोनसे बैसागो आरो प्लास बे साजोन बिदि बुंनाय लोगो लोगो आं बुंबाय जे बे साजोन मेथाइखौ होमब्ला आंनो बानायनोसै नामा हिन्दी होनना बुंबाय आरो हिन्दी मेथाइखौनो बिदिनो जों सप्तासे बैसागोनि सिगाङाव बानायबाय जोङो बानायनाय माने बैसागोनि माने सिगांखालि माने 14 फेब्रुवारि 14 एप्रिल बे खालि जों हरनि 10टा बाजियाव आपल'ड होदों आरो इउटुब चेनेल जोंनि चेनेल माने प्रबिन्द्र दैमारी चेनेलाव जों आपल'ड होदों होनायनि बिनि अखानायै जों 11टा बाजियाव माने बैसागोनि 1 तारिख 15 माने एप्रिल 2018 सननि बेयाव जों नायोबा 11,000 जों भिउवार्स मोनदों टोटेल बै समावनो माने हरनि 10टानिफ्राय फुंनि जों 11टायावसे दैट मीन्स माने सोरांनायनि बेखिनि समालागै नोंथांमोननि जा साजोन बेखौ अनसायदों बेयाव जों सानबाय होमबा बेथ' मेथाइया सोलिसिगोन सोलिबायनो बिदि नायै थिनि जोंहा मिलियन क्रस जालांबाय बिनि उनाव आंनि बिसि आंनि आइया माने बै साजोन मेथाइनि एक्टरा बहानि जाखो साजोन एक्टरा नों खैराबारिनिबा नोंसोरनिमोन आंनि आइया बुंनो हमबाय आंनि बिसिया बुंनो आंनि फिसाय आंनि आइया बुङो बे आंनि फिसाज्ला बै दिननिफ्राय आंनि दारिखौ दिनैयालासे सिननाङा जेबो बुङा दैट मीन्स नोंथांनि माबाया दारियानो मोनसे नोंथांनि ब्रेन्ड जाहैबाय सिनायथि जाहैबाय बेखौनो बुंनांसिगोन साजोन मेथाइनि जोहै थ' जोंबो नायदों साजोनखौ माखासेया अनसायदों बेनि जोहै नोंथांखौ साजोन होनोब्ला दिनै मिन्थियै गैया दिनै माने आं मिन्थिनायाव दिनै नेपालावबो माखासे बर' सुबुंफ्रा बा वेस्ट बेंगलनि माखासे बर' सुबुंफ्रा नोंथांखौ साजोन होननानै मिथियो थ' जोंबो मिथिदों दिनै नोंथांखौ मोगा-मोगि लानो मोननानै गोजोननायबो मोनदों थ' दा बर'नि सावथुन मुलुगाव दिनै जों उन्दै सम बै समावनो आलायारनखौ खोनाबोदों थ' आलायारननिफ्राय दिनैसिमहालागै बर' सावथुन मुलुगा बेसेबां डेभेलप जादों होनना नोंथाङा सानो बुंनो थाङोबा बुंस'हायै डेभेलप जादों जोंनि हारिमु आयदायाव कालचार लाइनाव मानो होनब्ला आं बुंनो थांगोन दा दिनै सेरजाखौनो बुंनोसै आं जोङो सेरजाखौ गोदोआव जों दामदोंमोन मोनथिदोंमोन सेरजाखौ जों हुनाय खोनायोमोन खिन्थु जोबलांनो हमबायमोन दिनै जोंनि सेरजानि देंखोखौ जोङो गुबुन हारिनि मानसिफोरा माने खोनायोब्ला बे मा मिउजिक मा इन्सट्रुमेन्ट बेफोर जायो दा खिन्थु दा जोंनि मडार्न माने गोदान दामजुनि बायदियै गिटार मेन्डेलिन बायदिसिनाजों बे सेरजानि हुनाय देंखोखौ जों होनायनि उनाव ओरैबायदि मिलौदो देंखो जाबोयो जोंनि माने गोसोखौ बोनो हायो गाबहोनो हायो मिनिहोनो हायो रंजाहोनो हायो दा बे हिसाबै जों बुंनो थाङोब्ला जोंनि हारिमु आयदायाव माने गोदोआव जाखिनि दंमोन बिनिसोरै अनेक सायाव जौगाबायना जों बुंनो हायो आरो जौगालांगोन दानिया माखासे हारिमुनि बिथिंखौ जों दिनै जौगादों सावथुननि जोहै माखासेखौ जों फकास खालामनो हादों लोगोसे दिनै सारा मुलुग दरबारावबो जोंनि हारिमुखौ मिथिनो हमसै थ' बे बिथिङाव सेरजाया जोंनि बै समनिनो आबै आबौमोननि समनि जाय समाव क्लासिकेल मिउजिक गैयामोन बै समावनो बे सेरजाया जोंनि बर' हारिमुनि दामग्रा आगजु होननानै मिथियोमोन स' बेयो थारैनो मोनसे समाव गोमालांनो नागिरदोंमोन बेखौ दिनै नोंथांमोन बायदि साफा गोख्रों हारिमु सिबियारि बिथांमोना बुरखांफिनदों बेयो थारैनो जोंनि थाखाय खाफाल गोनां स' दा मोनसे खोथाखौ आं सोंबावनो नागिरदों नैबे बोहैथि बोसोराव नोंथांमोना बा नोंथाङा बर'नि फिल्मनि प्रजेक्टनि खामानि मावगासिनो दं नामा नैबे 2020 मायथाइयाव जोंहा जौगाखां फिल्म प्रडाक्सन हाउसनिफ्राय मोनसे आफानाय सावथुन जों अलरेडि बिथां स्क्रिप्ट राइटार प्रडिउसार प्लास बिथां माने लकेश्वर बसुमतारी बिथां सारा माने अलरेडि माने खालामबाय थागासिनो दङ शुटिंआ जों माने रिसेन्टलि स्टार्ट जासिगोन ओमफ्राय डाइरेक्टरा जोंनि गेजेराव दंखायो प्रबिन्द्र दैमारी बिनिफ्राय आङो मोनसे सावथुनाव माने अलरेडि शुटिंआ जोबलांफ्रामबाय
बेनिफ्राय एसे एनै माने खामानि दंबायो आरो बे जाबाय बखालि होननाय बखालि जोंहा डाइरेक्टरा जाबाय अलरेडि माने नेसनेल एवार्ड मोननाय मरिगावनि माने अरुप मान्ना होननाय बेनिफ्राय एक्टिं खालामदों जोंनि माने सावथुन मुलुगनि सिनायजानाय माने मिताली बागलारि होननाय आरो उन्दै गथ' सासे दं जायबा माने बखालि बेनो जे जों गोदो गोदायाव गथ' जाय गथ'खौ जों बाना लाग्रा बा ओरै बामना लाग्रा बेखौ जों बखालि होनांगौ दा बे हिसाबै जों बे बखालिखौ बोरै दोननो गोनां जाखो बखालिया बोरै जानो गोनां जाखो बेनिफ्राय बे बखालिखौ माने जाय न'खरा लांनानै गथ' बामहोयो बाहोयो बेनि न'खरनि बिगोमाया बोरैबायदि बिहेभ खालामो आचरन खालामो सभाब दिनै बिनि सायाव माने बे माने सावथुनखौ बानायनाय जादों दा बे हिसाबै जों थारैनो माने मोजां आरो रायजो राजा बिथांमोना जाय बिथांमोना नायगिरि बिथांमोना नायनानै थारैनो गोजोननाय मोनगोन जे नंमारगौ मोनसे समाव खिन्थु आथिखालनि जिथुनाखि निउ जेनेरेसन बिथांमोना बखालि होनना बुंब्ला बुजि मोननाय नङा मानो होनब्ला उन्दै गथ' बाग्रा बखालिखौ बे समाव बिदि खालामोमोन ना बिदिथ' जानाङामोन बिदि साननो हागौ खिन्थु मोनसे समाव बिदि जायोमोन बे जिनिसखौ जों देखायनाय बुंनो थाङोब्ला बखालिनि जा स्क्रिप्ट जा कनसेप्ट जा थिम बेयो थारैनो बै समाव बर' समाजाव जा बखालि सासेखौ सासे बिगोमाया गावनि हेफाजाबनि थाखाय लाङो बै समाव बिगोमानि बिसि बा बिगोमानि न'बथिनि मानसिफ्रा अत्याचार खालामनाय बे गासै कनसेप्टआ बे फिल्माव नुजासारदों बुंनो थाङोब्ला बियो आबुङै माने समाजारि सावथुन जागोन बै समनि माने जों गारबोनाय बै समनि मानो होनब्ला बखालि होनोब्ला दानि दिनाव दानो माने दानि गोदान जेनेरेसनफ्रा बखालिया मा बेखौ बुंनो हाया थ' थारैनो बेयो मोनसे समाजारि सावथुनजों लोब्बा लाखिनानै बेखिनि खामानिखौ मावदों आरो बेफोरबायदि समाजारि गोरोबनाय माखासे सावथुनफोर फैयोब्ला जोंनि नायगिरि बिथांमोनाबो मोजां मोनो मानो होनब्ला दिनै नायगिरि बिथांमोना निउ जेनेरेसन दङ अल्ड जेनेरेसन दङ स' बे गासै इनभाइरनमेन्टखौ गोरोबनानै जुदि मोनसे फिल्म जायोबा बा सावथुन जायोब्ला बे थारैनो अनसायजागोन थ' बेवहाय आं मिथिनो लुगैदों नोंथाङा बे बखालि फिल्माव माबे मोनसे आयदायाव रल खालामदों दा बेनो जाहैबाय दा माने आं बुंबायना आंनि फिल्माव आं सावथुनाव जिखिनि खालामबोदों तिनालसे 9टा फिल्म खालामबोबाय दा बेयावहाय माने बुंनो थाङोबा नेगेटिभ रुल होनना बुंजागोन दा बेयावबो बेनो गोलैहैबाय आं बै गथ'खौ आंनि माने फिसा हिन्जाव सासे दंमोन बेखौ लानो थाखाय बामनो थाखाय बै बखालिखौ लाना फैयोब्ला आंनि बिसिया माने गथ'खौ बाहोनायजों लोगोसे लानायजों लोगोसे माने नों बे जि जोमखौ बेखौ साफा खालाम बेखौ सु बे न'खरखौ बोरै साब सिखोन खालाम बेफोर माने अत्याचार खालामो आरोखि दा बे हिसाबै आं बिसिनि खोथा लाना मा बुंगोन मा थागोन बेफोरबायदि जायो बेफोरबायदि स्वभाबाव दङ आरो थिगानो दङ नोंथांमोननि बे गोदान फैनो लागा फिल्मा थारैनो अनसायजाथों लोगोसे नैबे समाव दुर्गा फुजा फैयोब्ला जोंना माखासे फिल्मा थांनाय बोसोरावबो ओंखारदों थ' आसा खालामो बे फिल्मखौबो जोङो बे दुर्गा फुजा समाव जों नुनो मोनगोन बेखौ आसा थिबाय लोगोसे नोंथांमोननि नाजानाया जाफुंसारथों दानिया आदा बावैसो सिगां ससियेल मिडिया फेसबुकआव आं नोंथांमोननि माखासे पिक्चार आपल'ड नुनो मोन्दोंमोन नोंथांमोना वेस्ट बेंगलनि जा दार्जिलिं बेवहाय जोंनि जा बर' थागिबि सुबुं मेसि बिथांमोननि जायगासिम थांदोंमोन स' बै जायगायाव नोंथांमोना थांनानै जोंनि जा थागिबि बर' सुबुं दङ मेसि बिथांमोननि सायाव एक्सपिरियेन्सआ माबायदि जोबोद मोजां सोंथि आं गोजोननाय मोनदों बावैसो आङो सिगाङाव माने दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव थांदोंमोन जोंनि खैराबारि हालामनिफ्राय आङो मोसाखावरि गथ'फोर माने खेराइ हान्जा आर'ज हान्जा बेफोरबायदि लांनानै बेयाव माने जथेस्थ' माने रंजानाय मोसानाय बाखि आरो एक्सुवेलि माबा बाथौ धोरोमनि बिथांमोना माने बाथौ धोरोम माने सिबिसुला दा बेयाव जों प्रग्रामाव थांदोंमोन माने आंखौ बुंबाय जे साजोन हिसाबै नोंथाङा फैदों बेनिफ्राय बिदि रंजानाय बाजानाय आरो बाथौ धोरोमनि आर'ज मेथाइ खननो हानाय नियम निथि रोंनाय मानसि दङ दङ जोंनि जायगायाव आं बे हिसाबै लाना थांना बेयाव थारैनो आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला आं बिनि आवगायाव थांग्रोदोंमोन दाख्लैबो थांनायनि सिगाङावनो आवगायाव थांदोंमोन आं थांबा फुंनि 7टा बाजाव जे खालि थांदों बिनि अखानायै फुंनि 7टा बाजाव आङो सारि मोनदों सारि मोननाय लोगो लोगो बिसिनानिफ्राय आं खोनादों जे बिथांमोना एक्सुवेलि बुंनो थांबा जोबोद डेभेलप जोंनि सिरि मानो होनब्ला बिथांमोननि न'खरा एकदम माने जोंनि सिरि एकदम न' बां एकदम माने साद धालाय माने जानाय थानाय थासारि जोबोद मोजां दा बेयावहाय मोनसे माने
आं फुंनि 7टा बाजियाव सिखारनाय मोननाय लोगो लोगो आंनि खोमायाव गाबफैदों आय' आफा होननाय बे जोंनि बोराइ बाथौ महिमानि कुरुबिया एक्टिं खालामनाय बे मेथाइखौ गाबगासिनो दं ओमफ्राय जोंनि दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आफादनि आफादगिरि बोनथुम नार्जारि सारा बिथांखौ बुंबाय सार मा मेथाइ गाबबाय ब्रामोन बिथांमोना सिखारनानै बाथौ खुलुमबायनो बिदिब्ला जों लासिं सिं जागोन आङो थारातारि सिखारनानै दुगैबाय दुगैनानै आं फ्रेस जानानै बेनिफ्राय नायब्लाथ' बिथांमोना बाथौ खुलुमगासिनो दं ओमफ्राय आंबो थांनानै जोंबो थांनानै सिखारनानै बाथौ खुलुमबाय बेनि उनाव बिथांमोना बाथौ खुलुमखांनायनि उनाव गावनि खामानि दामानि मावनांगौ मावबाय जानाय लोंनाया खामानि मावदों बहाबा खामानि दं बेनिफ्राय फरायनांगौ फरायगासिनो दं बेखौ नुनानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों ओमफ्राय आं सानदों बिथांमोननि बाथौ सिबिनाय ओरैबायदि गोसो गोथारै सिबियो बिथांमोना सानफ्रोमबो फुंनि समाव बिबार बावथाय बायदिसिना लानानै बिथांमोना बाथौ गुदियाव थांनानै बाथौखौ खिन्थु बिथांमोननि बाथौनि बावनाय थिननाय नियम नितिया जोंनि आसामनि बायदि माने सेम नङा जुदा एसे जुदा आरो खिन्थु बिबार बाथौ बिथांमोना बिथांमोना बिबारजों बावो आरो बोलि नङा होमबाबो माने एसे जुदा खिन्थु दा बे बुस्थुखौ जोंनि आसामनिफ्राय बिथांमोना नियम नितिखौ लानानै जोंबो थांनायाव दा जोंनि नियम नितिजों बिथांमोना बावगासिनो दङ आं बिथांमोनखौ बुंदों आं दिनैबो नोंथांनि बे चेनेलाव आं बुंनो थांबा बिथांमोना रियेल बर' मानो होनोबा जोंनि आसामाव आं नुदों जे जों गासैबो बर' आं आर'नाइ लादों नोंथाङा आर'नाइ लादों गामसा गानदों जों गासैबो बर' होनना जों जे बर' हारिनि जों होनना बुङो खिन्थु बिथांमोननियाव दिनै मिडियाम गैया अब्लाबो बिथांमोना माने हाजासिम माने बर' भाषाखौ लाखिजेन बिथांमोननि रावखौ बोर्दोन ना मा बुङो बहा थाङासै मा जायासै मा मैगं नायखौ जोङो मा ओंख्रि होनना बुङो बिसोर बेफोरबायदि माने अब्लाबो बिथांमोना बर' रावखौनो रायज्लायो बायदिसिना माने बर'नि फेस्टिभेल प्रग्रामफोराव गामसा दख'ना आर'नाइ लाना बिथांमोना बाहागो लायो प्लास बाथौखौ बिथांमोना सिबियो दा आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि आसामाव नोंथाङा बर' आंबो बर' ओमफ्राय नोंथांनि धोरोमखौबो आं मिथिला दा आंनि धोरोमा आं बाथौ दा बे हिसाबै आं बुंनोसै जे आं बिथांमोनखौ रियेल बर' होनना बुंदों मानो होनबा बिथांमोना एकदम माने गामसा लंपेन्ट जन्था माने बेखौथ' बादानो आर'नाइ दानो लुनो रोङाब्लाबो गाननाय जोमनायनि गेजेरजों धोरोमखौ जे बिथांमोना सिबिदों जाय बर' आं बुङो दै जाय बर' हारिनि जायोना जाय बुंगोन बिथांनि न'खराव जुदि बाथौ दङब्ला मानो होनबा जोंनि बर'नि गिबि गुदि धोरोम बाथौआ जाबाय धोरोमा जाबाय बाथौ जोनोमजों फैफानाय दा जाय बिथांमोना गामसा गानगोन दख'ना गानगोन आर'नाइ लागोन जाय बर' हारिनि जायो बिथांनि न'खराव जुदि बाथौ गैयाब्ला आं बिथांमोनखौ बुंदों दिनैबो बुंगोन बिथांमोना एक्सुवेलि रियेल बर' नङा फाख्रा बर' नंगौ नङा नोंथां आं बेखौ बुंनो हागोन दा बे हिसाबै आं बिथांमोननि बे जायगायाव थांना थारैनो गोजोन मोनदों बिथांमोना रियेल बर' एक्सुवेलि माने बेवहाय बिथांमोना मिडियाम गैयाब्लाबो बिथांमोना माने डमिनेट बुंनांगोन वेस्ट बेंगलाव माने नाख्रेबजानाय बुंनांगोन मानो होनब्ला आसामाव जों जाबायदि दङ बेबायदि बिसोरनि थासारि गैया अब्लाबो बिथांमोना गावसिनि रायलायनाय राव हारिमु गाननाय जानाय लोंनाय लोगोसे बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमा दङ बे बिथिङाव जोबोर बाख्नायथाव आरो थारैनो गोजोननायबो मानो होनब्ला जोंनि आसामनि थागिबि बर' सुबुंफोरजों बिथांमोना अरायसम फोनांजाबनाय दङ अरायसम फोनांजाब जेरै नोंथांमोनखौ दा बिथांमोना लिंहरदों रिकुवेस्ट खालामनानै स' माखासे बिथिङाव जों बेबायदि कनभारसेसन खालामलायो रायलायो थ' बेवहाय नोंथांमोनखौ प्रग्रामनि हिसाबै लिंहरदोंमोन ना माबा मोनसे गुबुन एक्सुवेलि बाथ्राया बेनो जे बिथांमोना बाथौ सिबियो शिवरात्रिजों प्लास माने बाथौ फालिदों बाथौ नियम निति फालिनायाव प्लास बिसोर मा जाहैबाय आंखौ माने सिनायो माने साजोन मेथाइखौ बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनो नायोब्ला दा साजोन हिसाबै बिथांमोना माने लिंहरबाय जोंहा दुलाराय बाथौ गौथुम महासभानि बोनथुम नार्जारि आफादगिरि बिथांनि थ्रुयै लिंहरबाय उनाव आंखौबो फेसबुकआव बायदिसिना ससियेल मिडियाआव बिथांमोना कमेन्ट हरज्लायबाय थायो उनाव लिंहरबाय आंबो थांगोन जाहैबाय थांबाय माने थांनायनि उनाव बिथांमोना थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा बे हिसाबै लिंहरनाय लेखालाय खेबसे नङा खेबनै नङा खेबथाम जाहैबाय ओमफ्राय आरो बेबायदिनो मोननैसो प्रग्राम दङ लिंहरगोन होनना बुंबाय आं दा थांगोन सम मोनोब्ला मिलायनो हागोन आरो बेनो आरो मोनसे गोजोनथाव बाथ्रा आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों बिथांमोना आं रियेल बर' बेखौनो बुंदों आरोबाव बिथांमोनसे मोनसे प्लेनिं लादों माने दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव 2 कथा हा आवग्रिनानै माने गावसोरानो बायना दोनखानाय बे हा दा जाय बिथांमोनखौ आं माने एकदम
माने सोद्रोम माने बर' समाज बा बर' होनना बुंनांगोन रियेल बर' नांगोन बिथांमोना जाबाय अबिराम साइब मन्टु साइब मंगल तामां बेनिफ्राय जाबाय सन्जीब साइब बिथांमोन साब्रैया मा खालामदों आरो सासे दङ जोंहा सार दिला साइब होननांगोन बिथांमोन साबाया मोनसे जायगा लाना दोनदों हा लाना दोनदों बे हायाव जोंनि बड'फा हिउमेन ब्रह्म बिथां बड'फानि स्टेचु बिथांमोना बानायनायनि जुजा खालामगासिनो दङ बानायगोन आरो मुसुखाखौ बेयाव फसंगोन आरो निश्चय रिसेन्टलि बनायगोन आरो बिथांमोना बेनो थारैनो गोजोनथाव बिथांमोननि नाजानाया जाफुंथों बेबो मोनसे मानो होनब्ला आसामनि थागिबि सुबुङा दिनै बर'नि बिफा होनोब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सिनायै गैया मोनसे समाव बड'लेण्डनि आलादा रायजोनि सिमां सुजुबोनाय बिथांनि गेदेमानि जिउमाखौ जोंनि आसामनि बाहेरावबो जे वेस्ट बेंगल बायदियाव बिथांनि मुसुखाखौ खालामगोन बे थारैनो नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव लोगोसे आं मोनसे आरो मोनबावदोंमोन नोंथांमोना जोंनि नसुंसेयारि हादोर नेपाल बे नेपालावबो थांदों होननानै आं मिथिनो मोन्दोंमोन स' नेपालनि एक्सपिरियेन्सा माबायदि नेपालनि बर' आरो जोंनि बर'आ बेसेबांसो डिफारेन्स बिथांमोननि बर' जोंनि बर' डिफारेन्स होनना बुंबा डिफारेन्स दं मानो होनबा जानाय लोंनाय थासारि अनेक डिफारेन्स दं दा बे हिसाबै बेयाव थांनानै आं गोजोननाय मोन्दों बिथांमोनखौबो बिथांमोनाबो माने साजोन हिसाबै सिनायो गोजोननाय मोन्दों दा गिबियाव थांनायनि उनाव आं सानदोंमोन फार्स्टआव आंखौ सिनाया बिसोरो सिनाया होनना सानदोंमोन आं बेनिफ्राय बिथांमोननि भाषाखौबो रावखौ माने बोरदोन बेफोरबायदिनो बहा थाङासै बहा फैया बेफोरबायदि माने बहा फैया बहा थाङासै होननाय लोगो लोगो जोंनि गेजेराव माने बै बोरैबा नाङो बोरैबा साननाय खिन्थु बिथांमोना बिदि बुजियो सिनायो मोनथियो दा मोनथिनायाव सानैसो सेंग्राफोरा आंखौ सोंबाय जे सारा बहानि जाखो आसामनि ना बड'लेण्ड बिसोरो बड'लेण्डखौ बुङो बड'लेण्ड ओमफ्राय आंबो बड'लेण्डनि सारनि मेथाइ जोंनि बिराद गोजोननाय मोनो साजेन मेथाइनि जोंनि रंजायो बेफोरबायदि बेयावनो नोंथांमोना सिनायनो ओमफ्राय बेफोरबायदिनो बिथांमोननो माने सिनायलायनाय रायज्लायनाय लाबोदों माने थांनाय 2019 मायथाइनि मे दानाव माने बड' मेसे साहित्य सभा बैयाव थांदोंमोन आं थांबा बेयावहा बिदि सिनायथि जालायबाय जालायनायनि उनाव बिथांमोननो माने रंजानाय मोसानाय बिदि प्रग्राम जालायबाय आरो जालायनायाव बिथांमोनजों रायज्लायनानै मिथिना मोन्दों बिथांमोना मथा मथि 6,000 6,000नि सायाव दं आरो बर' सुबुंफोरा प्लास ओमफ्राय मोनसे बाथ्रा मोनथिना मोन्दों जे बर'आथ' आरो अनेक दंबोयोमोन दङब्ला मा होननांगौ गोमालांनाय बर' दा बेयाव बिथांमोना मा जाहैबाय खायफा बर'आ माने राजबंसि एसे बास्लायलांनो हमदों बेनिफ्राय मा जाहैबाय फानजारियाव जोबना दोननाय दाउ बायदि जे जोंनि काजिरङानिखौ माने गभर्नमेन्टआ बेन्दोंआव लाखिना दोनदों जोंना मानास बेयावहा माने मैदेर जा गान्दा जा बायदिसिना दाउमा दाउसाफोरखौ माने गोमालांनो हागोन होनना बेन्दोंआव लाखिना दोनदों थिग तेनेका जोंनि नेपालनि बर'फोरखौ नेपालनि माने गभर्नमेन्टआ माने मा खालामबाय दा मा होनदों पार हेड 2,000 करि माने अनसुंथाइ होयो बिसोर नेपाल गभर्नमेन्टआ दा बे हिसाबै बिथांमोना होनायनि उनाव जाय बिथांमोना राजबंसि बे लाइनाव थांगासिनो दंमोन बास्लाय बिथांमोना लाखै फैफिननो हमदों दा बर' मेसि होननानै जेखौ सिनायथि बर' मेसि होननानै आरो बे फैफिनदों आरो दा बेखौ मिथिनानै जों गोजोननाय मोन्दों खिन्थु बिथांमोनाबो मिडियाम गैया खिन्थु जोंनि साहित्य सभानिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोनखौ दा नाजागासिनो दङ खिन्थु धोरोमा खिन्थु जोंजों समान बाथौ धोरोम बे बाथ्राखौ आं मिथिना गोजोननाय मोन्दों दा बे हिसाबै आरो थांबाय थादों थांगोनबो बेनिफ्राय आं दा नोंथांनि चेनेलाव आं मोनसे मेसेज होनो नागिरदों फोसावनो नागिरदों दा बिथांमोननि नेपाल गभर्नमेन्टआ जोंनि बर' फोलेरनो मोनसे सुबिदा होदों नेपालनिफ्राय सम्पूर्ण माने 100% माने सुबिदा होगोन जे बर'नि गाननाय जोमनाय दानाय लुनाय आरनाय दख'ना गामसा बेखौ बिथांमोना मोनथिया बोरै दानांगौ बोरै लुनांगौ दा बेखौ बिथांमोना बुंदों गभर्नमेन्टनि मानसियानो आंनि सायाव बुंदों जे जोंहा बे बोनथोम नार्जारि दुलाराय बाथौ महासभानि जाय खेलाफोरा बिथांनि सायाव बुंदों जे नोंथांमोननिफ्राय बड'लेण्डनिफ्राय माने गामसा जि दानो रोंनाय मानसि जोंनो हर जों बिथांमोननि कारेन्सियाव 26,000 नामा जायो मोजां खिन्थु जोंनियाव इन्डियायाव 15,000 नामा जायो दा बे हिसाबै मान्थलि 15,000 करि हरगोन दा होयोब्ला दा जोंनि मानसि बिथांमोननो हरनांगोन दानाय लुनाय खुन्दुं बायदिसिना जानाय थानाय गासै फ्रि
मान्थलि दान बान्था मोनबावगोन 15,000 नेपाल गभर्नमेन्टनिफ्राय दा बिथांमोना बुंदों दा आङो बिदिनो जायगा जायगा मिटिं दावथिङाव बुंबोगासिनो दङ जाय बिथांमोना गोसो गुदुं रोंगौ बिथांमोनखौ जों बेयाव हरगोन होनना सानना दङ आरो थिगानो दङ नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा दार्जिलिंनि बर' लोगोसे नेपालनि बर'फोरनि सायाव माखासे भेलुएबल इनफरमेसन नोंथांमोना होबाय थ' थारैनो बेफोरो आदानि मोनफा मोनफा एक्सपिरियेन्स जा जायगाफोरखौ जों दिनै मिन्थियो खोनायो नेपालाव बर' दङ दार्जिलिंआव गोबां बर' दंसै बेफोरखौ मिन्थियो लोगोसे दिनै मोनसे समाव जोंहा फोनांजाबनाय राहा गैयामोन नाथाय दिनै ससियेल मिडियानि गोहोआ ओरैबायदि माने गोसारदों जायाव जों बैजों मोनसे सोमोन्दोआ दङ थ' थारैनो जोंनि मिरौ जिरौब्लाबो जेरावबो थानाय बर' हारिनि सुबुंफ्रा जे नोंथांमोना जोंनि बर' हारिनि कालसारखौ दिनै संरैखा खालामनानै दं बेनो जोबोर माने हेल्पफुल बा थुलुंगा गोनां जोंबो थारैनो गोजोननाय मोनो नोंथांमोननि खोन्था बाथ्राखौ खोनानानै थ' आदा बेहाय नेपालाव नोंथाङा बर' सुबुंफोरनि सिनायनाय सानैसोनि मुंखौ लानो हागोन नामा? दा नेपालावथ' सिनायनाय होनबा आंबो सिनाय बिथांमोनाबो सिनायबाय जोंना दाखालि बावैसो जोंनि खैराबारि ओनसोलाव जालांनाय बर' थुनलाइ आफाद बेयाव जाय बिथांमोननो माने इनभाइटेसन हैनो थाखाय आंनो थांदोंमोन बेयाव जोंहा एमपि दङ बर'नि एमपि माने कुमारी मेसे बर' समाजारि आफादनि जोंहा रन्जित मेसे दा बे बिथांमोननो आंनो माने लाइजामखौ हैदोंमोन बिथांमोनखौ इनभाइटेसन होबोदोंमोन बिथांमोना फैदों आरो बिथांमोननि गामिनि मुंखौ बुंनो हागोन नामा? गामिनि एक्जेक्ट गामिनिखौथ' आं बुंनो हालिया खिन्थु बिथांमोनाबो जोंनि बायदिनो गामिनि मुंफोरा थुलाबारि दं थुलाबारि दं आरो माबा एसे बावबाय आं दंमोन जोंनि एखेफ्राम आरो माने मिन्थिनायाव 6,000निख्रुइबो बांसिन बेवहाय दङ थ' थारैनो गोजोनथाव आदानि खुगानिफ्राय माखासे इनफरमेसनखौ मोनबाय थ' आदाया सावथुन मुलुगजों लोगोसे हारिमु बे बिथिंनि अनगायैबो नोंथाङा पार्सनेल गाव हारसिंनि जिउआव मा खालामबोबाय दं दासान्दि? आङो दा पार्सनेल जिउ हिसाबै आङो बर' भाषा माने इंराजियाव बुङोबा बिजनेस खालामो खिन्थु माने इंराजिखौल' बुङोबा एसे गोगोम बुंनाय जायोना बिजनेस माने बेयो आरो मोनसे ब्रेन्ड बिजनेस नंगौ खिन्थु माने बर' बुङोब्ला आं सासे दुकानि गलादार दुकानि दा आंहा माने कस्मेटिक प्लास जुवेलारि आइटेम आरो गिफ्ट आइटेम दङ आंहा खैराबारि ओनसोलावनो दा बे हिसाबै माने गोबाङानो मिथिगौ माने गोबाङानो बुङो साजोन दखानाव थांनि साजोन आदानि थांनि रुपसिं आदानि दखानाव थांनि बिदि दा बे हिसाबै आङो बिजनेस खालामनानै आं साक्सेस जानाय बायदि मोनदों मानो होनब्ला दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों जे बिजनेसाव थारैनो जोंनि बर' सुबुंफ्रा दावगानांगौ ओंखारबोनांगौ मानो होनब्ला जोंनि मानसिफ्रा बिदिनो नोंथाङा BMA पास खालामदों सार्भिस गैया बिथाङा BMA पास खालामदों सार्भिस गैया खिन्थु मा गस्ला गुफुर गानना लंपेन्ट साफा सिखोन गाननानैहा जों माने आं उमुक पास खालामदों आंहा ओरैबायदि शिक्षा दं खिन्थु स्टेन्डार्ड भाबै थायो बे बिजनेसखौलाय मा खालामनो मा बेपार खालामनो आं साखरि नांगोन इन्टारभिउ होगासिनो दं खिन्थु साखरि जायाखै आं बुंदों बै सेंग्रा जोलाफोरखौ बुंदों इन्टारभिउबो हो नाथाय नों थांना थानायनि थाखाय मोनसे बिजनेस खालामबाय था आं आरो जाय बिथांमोना जोंनि बर' सुबुं जोंनि खैराबारि एरियायाव आं बर' सानैसो दं बिजनेसमेन जोबोद माने गोग्गोम माने बिजनेसमेन फालांगियारि बिथांमोनखौ बुंनांगोन हयथ' मोनथिगोन जे खैराबारियाव फैयो आरो खैराबारि नङा अनेक जायगायाव थानो हागोन आरो जाय बिथांमोनखौ आं बुंदों जे थारैनो बिजनेसाव जोबोर माने गोदै बिजनेस खालामनाय माने बुंनो थाङोब्ला बिजनेस खालामनो ओरैबायदि गोदै जाय बिजनेस लाइनाव खेबसे हाबलांबाय बे आंनो सार्भिस नांथ'ला बे बाथ्राखौ बुंखागोन माने कन्फिडेन्स मोनसे फैयो आरो बिजनेसाव निजेनो मालिक माने बस नोंथाङा टाइमा नोंथांनि मथे सोलिगोन नाथाय साकरि जब बायदियाव नोंथाङा सोरबा सासे सिनियरनि खोथा मानिनांगोन आमुगाव थांनो मोना दिनै सुटि मोना माने बिजनेस होनोब्ला कन्फिडेन्स प्लास इन्डिपेन्डेन्स बे मोननै बिथिङाव नोजोर होयो थ' नोंथाङा बे बिजनेसनि बागै जोंनि जा आजोला सेंग्रा बिथांमोनखौ खावलायबाय बिजनेसाव नांनांगौ मानो होनब्ला साकरियानो मोनसे थांना थानायनि लामा नङा आरो नोंथाङा फरायखांबाय बेनि उनाव साकरि मोनसान्दै नोंथाङा बिजनेसनि एसे टेस्टखौ लानो हायो दानिया बेबो जाहैबाय दानिया नोंथांनाव मोनसे आं कुइसन सोंनो नागिरबावदों जोबथियाव
आथिखालनि नैबे फैबाय थानाय जा बिसायख'थि जानो थांगासिनो दं बिटिसिनि बे बिथिङाव नोंथाङा बे हालामनि थागिबि सुबुं हिसाबै बे फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थिनि सायाव मा बुंनो सानो? बिटिसि बिसायख'थिनि सायाव मा बुंनो सानो होनबा दा आंबो राजखान्थिनि मानसि नङा अब्लाबो आं जा नुदों जा खोनादों जा मोनथिना मोनदों बेनि सायाव आं फंनैसो बुंनो सानदों बेखौनो आथिखालाव माने जों बर' गावजों गाव माने नोंबा मा पार्टिनि आंबा मा पार्टिनि नोंबा सोरखौ गोजोननाय मोनो आंबो ओरैबायदि अनेक ओरैबायदि बाथ्रा दान्थेलायनाय नुगासिनो दङ खिन्थु आं बे बाथ्राखौ बेखौ लानानै एसे माने गोजोननाय मोनाखै आरो मानो होनब्ला नोंबो बर' आंबो बर' जों मानो होनब्ला जोङो फैबाय थानाय बोथोराव जों सासे माने गेरेमसा माहारि दानायनि थाखाय सिन्था खालामगासिनो दङ दा बे हिसाबै बुंनो थाङोब्ला दा नै ससियेल मिडियायाव जों नुगासिनो दं सोरांब्लानो दानि निउस मिडियाफोराबो ससियेल मिडियायाव आपडेट होयो बिखेखय जोङो फेसबुक नायो इउटुब नायो बेयाव ओरैबायदि बाथ्रा दान्थेलायनाय नुयो दा नुयोबा दा माने सेंग्रा जोला होनना बुंगोन आजोला उन्दै गथ' आं दा नायो किसुमान कमेन्ट होग्रा मानसिफोरखौ बिथांमोननि प्रफाइलखौबो नायो हयथ' बिथांमोना हयथ' भटार्सबो जानो हायाखै भटार्स राइट्स मोनाखै बिथांमोना ओरैबायदि गाज्रि मैला कमेन्ट होयो दिनै जोंहा बिथां प्रमद बर' बिथाङा जोंहा बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै मोनसे माने राजखान्थि हान्जायाव हाबबाय फैबाय बेनिफ्राय हाग्रामा महिलारि मोनसे राजखान्थियारिनि दैदेनगिरि दा बिथांमोनखौ ओरैबायदि गाज्रि मैला कमेन्ट होयो बिथाङा हयथ' भटार्सबो नङा दा बे हिसाबै आं सानो दा नोंथाङा मोनसे होनाय लोगो आं मोनसे होबाय बिथाङा मोनसे होनाय लोगो बिथां ओरैबायदि बाथ्रा दान्थेलाय बिदिन्थेलाय जायो दा बे थासारिखौ नुनानै आं एक्सुवेलि गोजोननाय मोनाखै मानो होनब्ला जों गासैबो जों बर' हिसाबै थांना थानो फैदों थांना थालांनांगोन बे दा बे हिसाबै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं बुंनो सानो जे बाथ्रा दान्थेलायनायखौ बिदिन्थिखौ दा खालाम जों गासैबो नोंथाङा बर' आंबो बर' बयबो बर' जोङो नोंथांनि माने पार्टिखौ दानाय राजखान्थि बे पार्टिया मोजां बै पार्टिखौ बे पार्टिया मोजां बेनो होनाङा बेनो हो बेखौ दानाय आं बिजाथिखौ नाय नोंथांनि एरियायाव नोंथांनि जायगायाव जाय बिजाथिया मोजां बिथांनो नोंथाङा भट हो माने नोंथांनि एरियायाव डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगोन बिजाथिखौ नाय पार्टिजों खोन्था गैया माने बिजाथिनि सायाव सोनारगोन जे बे मानसिया गादियाव थांनानै पावार मोननानै बे गादिखौल' सामलायगोन ना जोंनि माने जेनेरेल सुबुं जा गामियारि थागिबि सुबुं बिथांमोनखौ नायफिनगोन थ' नोंथाङा जोबोर मोनसे मोजां पइन्टखौ बुंनो हाबाय थ' आदाया बुंनाय बायदिब्ला बिजाथिजों सोमोन्दो दङ पार्टिजों खोन्था गैया स' नैबे बिथिङाव जों बर'आनो गासैबो बर'जों दाङाबाजि जानो गोनां गैया जोंहा मोनसे गेरेमसा हारि दालांनायनि सिमां दङ आरो जाबोगासिनो दङ इसे एनै आगानसे जों बर' हारिया दिनै सारा मुलुग दरबाराव मिथिजानो हमसै लोगोसे जोंनि माखासे हारिमुवारि बिथिङाव जौगानायखौ नुनानै माखासे हारि हारिसानि सुबुंफ्रा जोंनि बर' हारिनि सायाव सावरायनो हमसै बिथांमोना मोनसे माने पिसफुल मोनसे गोजोन थासारिखौ लुबैग्रा हारि होननानै बिथांमोना दासान्दि सावरायगासिनो दं थ' आदाया जोबोर मोजां पइन्ट आउट खालामबाय आं बेयावनो फंसेबाव बाथ्रा बुंनो नागिरदों जोंहा दा उन्दै सेंग्रा जोलाफोरा गावबा गाव इउटुब चेनेल खुलिदों इउटुब चेनेल खुलिदों आं बिथांमोनखौ साबायखर होदों माने बर' हारिनि हारिमु बायदिसिना बर'नि माने कालचार नियम निति बेफोरखौ देखायगासिनो दं बेनि गेजेराव दा नै फैबाय थानाय बिसायख'थिनि सायाव दान्थे बिदिन्थे बाथ्रा बायदिसिना लानानै जाबायदि माने भिउवार साबस्क्राइबार लाइक कमेन्ट मोननो थाखाय भिडिअ बानायगासिनो दङ आं बुंदों नोंथांमोन बानाय जोंनि हारिनि मोजां गाज्रिखौ नोंथांमोना दिन्थि नाथाय नोंथांमोना गाज्रि मैलाखौ दा फोसाव बे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथाङा मोजां बिथाङा गाज्रि बिथांखौ भट होनांगौ बिथांनो होनाङा बेफोरबायदिखौ दा खालाम नोंथांमोननि चेनेलाबो ग्रथ जागोन आरो जाथों मोजां गाज्रिखौ नोंथांमोना दिन्थिलां बेनि गेजेरावनो बे राजखान्थि मैला गाज्रिफोरखौ नोंथांमोननो चेनेलफोरखौ आं बुंदों बेफोरबायदि दावराव दावसि दा खालामहो दै
दा आदाया मोजां मोनसे रिकुवेस्ट खालामदों नोंथाङा नोंथांनि टेलेन्टखौ इउटिउबनि जे फोसाव नाथाय बे नङा जे साननैसोनि गोहोआव थानाय राजखान्थि हान्जाखौ लाना नोंथाङा माने सुलायनो नाङा बे मोजां बे गाज्रि थिगानो दङ बे मोनसे टपिकआवनो आं मोनसे खोथाखौ मस्ट इम्परटेन्टलि लानो नागिरदों दिनै इउटिउबनि खोथा नोंथाङा बुंखांबाय जोंनि बर' सावथुन मुलुगाव गोबां प्रडिउसार बा गोबां नोंथांमोन बायदि एक्टिं खालामग्रा बिथांमोना निजेनि माने गोलोमदैखौ बाहायनानै गोबां रां खरसा खालामनानै दिनै फिल्म बानायगासिनो बैफोर फिल्मखौ मा खालामो जोंना माने लाबा उथिनि सिगाङावनो पाइरेसि खालामना आपल'ड बानायो बे बिथिङाव नोंथाङा मा खावलायनो नागिरदों बे जोंनि गोदान जोलैनि इउटिउबार बिथांमोनखौ एक्चुअलि बे मोजां नङा मोजां नङा दा मानो होनबा जोङो इउटिउब चेनेल गावबा गाव चेनेल थायो जोंहा पबिन्द्र दैमारि मोनसे चेनेल दं आरो टीम साजोन होननाय मोनसे चेनेल दं बे मोननै चेनेल दं बेयाव जोङो प्रसार खालामो दा बिसोरो बे जोंनि जिथुनिखि जों चेनेलाव हगारनायनि उनाव गोबां माने गोदान गोदान माने गथ'फोरा इउटिउब चेनेलफोरा भिडिअखौ माने लानानै गावनि चेनेलाव हगारो बे बुस्थुखौ एक्सुवेलि खालामनाङा मानो होनब्ला जोङो अखा बांखा हर सान खस्थ' खालामनानै जों फिल्मखौ बानायनायनि गेजेराव जों माने माबा मोनसे आसा खालामनानै जों बानायनानै हगारनाय जायो दा बिसोरो जोङो बुंनो थाङोब्ला जोंथ' लाबथ' मुलाम्फाथ' गैया मोना अब्लाबो नोंथांमोना हारिमुखौ सिबिदों बेनो मानो होनब्ला जोङो फिल्मखौ बानायनायाव जोंनियावथ' सिनेमा हल गैया जोंहा रेभेनिउ मोना थ' मा खालामो जोंनि दुर्गा फुजा बिश्वकर्मा फुजा बेयाव जों टारगेट लायो जों प्रजेक्टर लायै जों गामि गमा दुब्लि फोथार बायदिसिनायाव दिन्थिफुंलाय बिनिफ्राय जि थाइसे थाइनै मोनो बेजों जोङो बोखांनो नाजायो दा बे खालामनायनि गेजेराव जों माने सोरबा प्रडिउसारा मोनजोबो सोरबा मोनजोबा खायफा प्रडिउसारा माने बोसोराव खेबसेल' फिल्म बनायो बिनिफ्राय जथिरखायो बेनिफ्राय गुबुन प्रडिउसार फैलायो बेबो जिरायो दा बे हिसाबै दा जोंफोर गाव गोसोआ इन्टारेस्ट दं नालाय बेनिखायनो गावनि पकेटनि एसे एनै खरसा खालामनाबाबो जों बानायगासिनो दङ आरो दा बे हिसाबै आङो बुंनो सानदों दा बे पाइरेसि दा खालाम दा आरो फैबाय थानाय बोथोराव जों बेफोरबायदि होबाय थागोन थांनाय देग्लाय माने बोथोराव मोननैसो फिल्मखौथ' ओरैबायदि खालामदों माने लास्टाव माने प्रडिउसारा गावनि चेनेलाव हगारनो गोनां जाथारबाय आरोखि दा बे हिसाबै बेफोरबायदि दा खालामना बुंनो नागिरो आरो जोंनियाव रिसेन्टलि जों नुनो मोन्दों हायनामुलि 7 बेबो जालांदों बेनिफ्राय जोंहा रिया ब्रह्म मेदाम गोथार सावथुन बेबो जादों आरो खोनानायाव पंकज लाहारिनि दैदेननायाव बे गान्जा फाग्ला बेबो जादों बेबायदि जाखांबोफुनाय माने हारिमुखौ सिबिग्रा बा सावथुन मुलुगखौ मोनसे स्टेन्डार्ड लेभेलाव लांनो नागिरनाय बेबायदि प्रडिउसार बा डाइरेक्टर बिथांमोननि गोहो बोला बायलाङो मानो होनब्ला बर'जों बर' दिनै नोंथांनि मोनसे फिल्मखौ सोरबा गुबुन बर' सुबुङा खावगोन बेवहाय जोंहा गावनि मोनसे जातिनि मोनसे सार्थ थायो जायाव जों एफआइआर माबा माबि बेफोरखौ जों आयेननि बेबस्था लाया जों माने बर' हारिया इजियैनो थांनो जुजियो थ' बे बिथिङाव नोंथांमोना पाइरेसि खालामनाङा जोबथारनाय आदानाव मोनसे सोंलु सोंबावनो नागिरदों जिहेतुके नोंथाङा सावथुन मुलुगजों सोमोन्दो दङ जोंनिया बर'नि जा सावथुन मुलुग बेवहाय नोंथांमोना दिनै नोंथांमोननि जाखिनि फिल्म बेफोरखौ प्रजेक्टरनि अनगायैथ' गुबुन राहा गैया थ' जोंहा बिटिसि खुंथाय थानायाव नोंथांमोना माबाफोर बेबायदि मोनदों नामा जायाव जों मिनि हल खुलिनायनि मोनसे फिउचार प्लानिं दङ बिदिथ' जोंहा अल बड' सावथुन मुलुग बेनिफ्राय अलरेडि बिटिसि खुंनाय बे बिसोरनो दाबि होगासिनो दं बिथांमोना खोथा होदों मिनि सिनेमा हल जायगा जायगा बानायनायनि बेनि गेजेराव दा बानायगोन होगोन होनना बुंदों नाथाय नायनोसै माब्लासिम जाफुङो दा जोंबो जाफुंनायखौनो नेगासिनो दङ जाफुंगोन सानदों अब्लासो माने हयथ' बर' सावथुन मुलुगाबो जौगालांगोन प्लास जोंफोर रखम साफा आर्टिस्टआ हयथ' माबा मोनसे मोनोब्ला आं बै जायगानिफ्राय बे जायगा थांनायाव शुटिं खालामनो थांनायाव थाव खरस माने कस्टिउम ड्रेसनि खरस एसे एनै मोननाय लोगो लोगो माने सोलिनो हागोन बेफोरबायदिखौ सानदों आरो बेनिखायनो दा बिटिसिनि जों खुंथाय आफादनो अलरेडि साबमिट खालामबाय बिथांमोना खोथा होदों नायनोसै दानिया माने बर' सावथुन मुलुगाबो दिनै एवार्ड फांसन खालामदों बावैसो सिगां हलथुगाव जालांनाय एवार्ड फांसनाव बेयाव बाथ्रा बुंदों जोंनि थांनाय मोनफिननाय बराद बे सावथुनाव जोङो बेस्ट स्क्रिन प्ले राइटार पबिन्द्र दैमारि बिथाङा मोनदों प्लास बेस्ट मिउजिक डाइरेक्टर जोंहा अमर बर' बिथाङाबो मोनदों बेनिफ्राय दा नोंथांनो आं मोनसे बाथ्रा बुंफेराखैमोन आं गुबुन चेनेलाव थांनाय साजोन 2019 मायथाइयाव बानायनाय बेयावहाय माने आथिखालाव जों खोनानो मोनो गुबुनालायनो माने मोनसे भिडिअ एलबामावनो 2 लाख 3 लाख 5 लाख खरसा खालामो खिन्थु बिथांमोना बोरै खालामो मिथिला
खोनायो आरो दै खोनायो। खिन्थु बेसेबां माने फैफिनो मोनफिनो मुलाम्फा जायो बेखौथ' मिथिला औ खिन्थु जोंनि बे साजोन बे मेथाइआव जों भिडिअ खालामदों मेथाइखौ खिन्थु जोंहा बिथां जितेन बसुमतारी बिथाङा सिंगारा बानायदों बिथांनो आं भिडिअ खालामनो थाखाय बिथांनो आं थाइसेबो फैसा होनाय जायाखै बिथाङाबो लायाखै ओमफ्राय भिडिअ खालामनायाव अनलि 2800 खरसा खालामदों बेखिनि बाजेटावनो नोंथांमोना साजोनखौ दिहुनदों आरो बेनो साक्सेसफुलि दिनै मिलियन भिउ जादों दिनै बर'फोरनि गेजेराव जों बुंनो थाङोब्ला 5 निफ्राय 10 लाख इउटुब नायग्रा दं बेफोरनि नायनायाव दिनै मिलियन भिउ बे थारैनो मोनसे साक्सेसफुल थ' गोबाङा साननो हागौ माने एलबामाव नोंथांमोना बहुत हिउज एमाउन्ट बाहायदों होनना थ' नोंथांमोना मिथिनो हाबाय 2800 रां खरस खालामनानै दिनै बिथाङा सारा बड'लेण्ड सारा आसाम दिनै दार्जिलिं आरो नेपाल बायदियाव साजोन मुङै बिथाङा मिथिजायो बेखौ बिथाङा बे लकेल एरियायाव साजोन आदा साजोन एक्टर बेबायदि मुङै मिथिसै लोगोसे नोंथांमोनाबो दिनै बिथांनिफ्राय माखासे खुगानि खोन्थाखौ मिथिनो हाबाय स' जोबथारनायाव आदानि बे फिउचार केरियारा फिउचार प्लानिंफोरा फिउचार जाखिनि फैगासिनो थानाय कन्ट्रेक्ट बेफोरो मोजाङै मोजां साक्सेसफुल जाथों लोगोसे गोबाव सम महिलारि वाइड एंगल चेनेलनो सम होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांनि जाखिनि टेलेन्ट बेयो आरो सारा बुहुमाव गोसारनो हाथों बेखिनिखौ हास्थायनानै आं महिलारि वाइड एंगलनि चेनेलनि जानानै नोंथांनो रोजा रोजा साबायखर बावबाय गोजोन्थों